हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदन ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा दासान्दि इसोरनि अननायाव मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ ट्राय दाला दालि लोगोफोर आं दिनै मानि सायाव भिडिअ होनबा लोगोफोर आंना दिनै लिलि लाला ब्लग जालाबायगोन दै लिलि लालासो फुंनि जानाय ब्रेकफास्टनिफ्रायनो लानानै लोगोसे सानजौफु आरो लोगोसे माबा माबि मावनाय मालाबा सासे बिथाङा ओरैबायदि बुरजा नारजि लाबोदोंमोन आं भिडिअखौनो खालामनो सम मोना इडिट खालामनो सम मोना ओरैबायदि लाबोखादोंमोन बिथाङा बेखौनो दा खानाय आरो रानबाय ओमफ्राय आरो आंनि बे जानायनि सानजौफुनि जानायनि मुलि बिफां माबा बिफां नागिरलाबायनाय बेफोरजोंनो लगाय लथाय जालालांगोन आरो लोगोफोर आंनि बे मदननि ब्लगआव सोरबाफोर गोदानै हाबसननानै नायदोंबा अननानै प्लिज साबसक्राइब खालामना हो लोगोफोर आरो लाइक मोनसे होना हो मोनसे कमेन्ट खालाय मोनसे शेयार खालाय लोगोफोर आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै थौदो बिदिब्ला आङो भिडिअखौ जागायलांसै फुंनि ब्रेकफास्ट जानायजोंनो लोगोसे बिनिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै थौदो बिदिब्ला सलो लेट्स गो ओमफ्राय ओरैजाय नै बेरेफुंजानि ब्लगआ बेनिफ्रायनो स्टार्ट जालांसै दा जानायनि थाखाय माइब्रा एवगासिनो दं माइब्राया माबा रं ओंखारबाय दा सारायनि गोमो जालायबाय नै बेजोंनो लिलि लाला एखेबारे ब्लगआ स्टार्ट जालांबाय ना नै जानायनि ब्रेकफास्टजों नै आं फारसे हमनानै फारसे बारा एरलाबाय रोङाहाय ओमफ्राय ओरैहाय गाइखेर साहा जानदों नै खिबुनि बेकग्राउन्डआ इथाया लिराखै दालाय माबायदि नुयो गाज्रि नुयो बेजोंनो स्टार्ट खालामलांसै आं ब्लगखौ लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहा गाज्रि मोननो नाङा दे मा जायाफ्रामा गावसिनि जानाय मानाय देखायलाबायो जाबा नाथां होननानै साननो नाङा दे लिलि लाला होननानै साननो नाङा लोगोफोर खनाफोर दा आंहा मोनबायानो नै सौराया ओमफ्राय ओरैहाय साहायाबो दुंखाबाय दा जाबायानो बेलाय नै खाथियाव लाबोनाय आं नै गोदौगासिनो लागायसै माइब्राजों जोसाजों गबा गैखियाखौबा जा दा नै आंना मुलिया बेयावनो दंजोबो सिथ्लायावनो दाउ सुप लोंनो माबा ओंख्रि सानजौफुनि जानायनि माबाया नै ओइ आजायाबो नै दंजोबखायो दै आं नागिरलांबाय थानि र' मेरला दंखायो आंना बिदियाबो सिथ्लायावनो दंजोबखायो नै बेलाय माबायाबोहाय नै उसुमैयाबो दंखायो आं बेखौनो गोरलै खागोन बाहाथो आरलायबावनो ना उसुमै गासिबो ओमफ्राय मानिमुनि गिदिर फिसा गासिबो दंजोबखायो आंनि सिथ्लायावनो नै खाबाय थानि आं र' ओमफ्राय नै मानिमुनि गिदिराबो बावनो दंखायोहाय नै बेखौबो होनोसैना आङो ओमफ्राय नै माबायाबो मानिमुनि फिसायाबो बावनो दंखायो बेखौनो खानोसै आं दा बाहाथो नागिरबावनो बेयावनो खाजोबगोन आङो बेजोंनो होनोसै खाखांबायानो नै र' आं केमेराखौ उल्था खालामनि बेलायथो नै खाखांजोब्बाय आङो ओमफ्राय दा बेखौ आङो सायबाय थानोसै दे लोगोफोर दायोथ' खाखांबायानो नै जि मोजां सिथ्लायावनो दंखायो जोगोलावरियाबो दं मानिमुनि दङ गिदिर फिसा ओमफ्राय उसुमियाबो आराम गालदाब माबाना रोदोमना दंथारोमोन जा मोजांखा नै माबायदि मैगं आंना बिलाइ बिलिखौ सायखांबाय आङो ओमफ्राय खामानिखौनो मा सोलाबा बिदिखौ बानायबाबो जारला बारलासो लिलि लाला ओमफ्रायहाय होमबा आङो बेदरानो एवग'लायनानै नै सासेयाबो बिसिनाव थानानै गाबहरबाय थायो आंनि थाखाय जेबो जाया बिदिखौ बानायबाबो खेबजोबनोबो मोना माबा मोना आद्रा खिद्रा खेबलाबायो आं दा ससेल' खेबलांसै दे आङो ओमफ्राय नै आंहा मुलिजों होनायफ्रा बांद्राय खामफ्रामबा थावलायलाया दा एसे खामफ्रामलायबायसै नै दा आङो माबाफोरखौ जोगोलावरि आरि बिलाइफोरखौ होनोसै आरो ओमफ्राय दा सौखा बरि होगोन आङो एसेबाबो होथारसै आङो नै बेखौ दा हरनोसै आङो बिलाइखौहाय आंनाथ' एवनाया माबाखाबायनो अलरेडि जाखाबायानो दा नै हरबायानो आं सौखा बरि होनोसै बानलु बोरदोन होनोसै आं मस्ला मस्लि देखाजोब्बाय मस्ला गोसोमा एसे ज्रो मोननायनि मोजां मोनो आं ज्रो मोनबाथायहाय मोदोमलायथारबाय जि गोथावनो आं सौखा बरिखौ बहा दोनखोथाय नागिरहैनांसिगोनसो आङो आसोला बहा दोनलायखो जोंहा बे मिस्टारासो दोनदों आंनि माबाखौ सौखा बरिखौ दानि आङो दैखौबो होखाबाय आङो दा गाव गोदौबाय थाथोंसै बांद्रायसो एवफ्रामलायबाय आं एवफ्रामजोबलायलायबाय बांद्राय एवफ्रामबा सार मोना बेबायदि माबाजों सौखा बरिजों होनानै फुदुंनायाहाय दा आराम गोदौगासिनो ओमफ्राय नै माबायाहाय बेयो नै सौखा बरियाहाय नै आं माबा गुन्द्रा खालामखानानै दोननाय बेखौहाय होबाय आङो दा आराम गाव गोदौबाव थाबावथोंसै गुफुर जाबासो मोजां नुयो आङो एवफ्रामनानै गोजा जालायलायबायना बेनिखायनो बांद्राय गुफुर जालायलायासै आरामनो थेवबो नै मोजां नुबाय कालारा ओरैबायदि नुखाबाय आरो केमेरायाव बारा नुवाखै एखे रिल्सआव ओरैबायदि मोजांखाना ओमफ्राय आंनि 12 मिसल ओंख्रियाथ' मोनबाय होजोबलायासै आङो जिखुनु जाया मोनथाम मोनब्रैसिमल' दङ मुलियानो बांद्राय होजोबलायासै होयो ओमफ्राय नै बियो दाहाय मा लाबोखो नै ओरै फारसेहाय माबा फाथो गोथां माबा फोरला जिंखा मोदोमफुल मा लाबोखोथाय बिथाङा फाथोखौ मा खालामनो लाबोखो नै मा फोराननो लाबोदोंनो जा बुरजा लाबोखाबाय फाथो गोथांखौनो गारियाव नै गारिसे लाना फैखाबायहाय माबायदि सि बुरजानो
आङो सायनाय समावबो होआसै नै फोराननाया फाथोआ दा रानजोब्बाय नै जा बुरजाखामोन ना एसेल' नुलायलायबाय थेवबो एसेल' नुद्रायासै नै राननानै आरो जा बुरजा नै खादासे जांजालायबाय नै खादा गिदिरजोंहाय नै माबायदि सायनाय समावबो होनाय जायासै आङो भिडिअ'बो बानायनो सोलाबासै ना आराम रानबाय स्रेम स्रेमनो भिडिअ'फ्रानो इडिट खालामोना बानायबाबो बेनिखायनो लेट जायोना भिडिअ'फ्राबो नै माबायदि आरामनो दा आंना 12 बिसल ओंख्रिफ्राबो मोनखाजोब्बाय ओमफ्राय आङो दा जानोसै बानलु थामलु नांला आंनो बानलुफ्राबो जि गोसा जाबायना मस्ला गोसोमबो होदों नै आं माबायदि नै जा बुरजा लाखाबाय आं बेदरखौ जेब जेब जा गोथाव जाखाबाय रस गोनांनो अब्ला भिडिअ'आ दिनैना बेखिनियानोमोन आङो भिडिअ'खौ दोनसै लोगोफोर जाय जोबजासे नायबाय नोंथांमोनखौ हामबायसै आरो साबायखर जासिहरबाय नेक्स्ट भिडिअ'आव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय